खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ क्रिमिनेल हाबायाव लोब्बा थानायनि दायाव नबकुमार सरनियाखौ थाबैनो हमनांगौ बाथ्राखौ बुंदों आटसुनि बिबानगिरि देबकुमार पेगु बिथाङा। मैयानि खौरां बिजोङाव बयनिख्रुइबो बांसिन गोसारनाय खौराङा जादों मानगोनां गोजौ बिजिरसालिया क'क्राझारनि एमपि नबकुमार सरनिया बिथांनि एसटि सार्टिफिकेटखौ बोखारनाय। जों बयबो मिथिगौ नबकुमार सरनिया बिथाङा जेब्लानिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जाजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो बिथांनि एसटि सार्टिफिकेटनि सायाव गोबां दान्थे बिदान्थेफ्रा सोलिबोबाय थादों। लोगोसे बायदि बिजिरसालियावबो गसरबो थिसनबोनाय जादोंमोन। नाथाय मैया मिथिनाय बायदिब्ला सरनिया कछारी हारिनि सुबुंफोरा एसटि नङा होननानै मानगोनां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया राय होनाय जाबाय। बेखौ नोजोर बोनानैनो मैयानो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि मावथि बिथाङा बुंदोंदि एमपि नबकुमार सरनियाखौ नंखाय एसटि सार्टिफिकेट दिहुनना राजखान्थि गेलेनायनि थाखाय बिथांखौ क्रिमिनेलनि गेजेरजों हमनांगौ होनना बुंथिना होबावो। लोगोसे बिथांखौ थाबैनो साजा होनांगौ होननानैबो बुंथिनाय जाबावो। आयेन बेरेखायै फार्मासिस्टआव मुलि फाननायनि हेंथायै गोख्रों सिग्रोमदों। मिथिनाय बायदिब्ला मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सौतरा ओनसोलाव फार्मासिस्ट दखानदारफोरखौ इन्सपेक्टर अफ ड्राग्स हानजाया नायबिजिरनाय जादों, जेराव बिथांमोनहा आबुं फोरमान बिलाइ गैया लाबानो मुलिफोर फानग्राफोरनि दखानफोरखौ बन्द' खालामनाय जागोन। मख'जाथावदि बे नायबिजिरनायावनो सौतारायाव गोबाव समनिफ्रायनो फार्मासिस्ट होनानै मुलि फानबोबाय थानाय मोनसे फार्मासिखौ दखानखौ आबुं फोरमान बिलाइ गैजोबैनि थाखाय बे फोरमान बिलाइखौ मोनागौमानि दखानखौ बन्द' खालामनानै होनाय जाबाय होननानैबो इन्सपेक्टर अफ ड्राग्सआ फोरमायथिना होदों। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ बन्द' खालामनो नागिरनाय खामानिया दासिमबो सोलिगासिनो दं। बे बाथ्राखौनो लानानै दिनै फिन रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंदि फैगौ 2026 मायथाइयावनो उन्दै बैसोआव जुलि जानाया बन्द' जाजोबनांगौ आरो गासै हिनजावसा गथ'फोरानो सोलोंथाइ मोनजोबनांगौ होनना गोख्रों रावजों बुंथियो। लोगोसे सासे 11 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया बिमा जानाया गनायथाव नङा आरो बियो सासेल' नङा, गासै 100निफ्राय 150सो 11 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाफोरखौनो बिमा जानायनि बिदिन्थि मोननाय जायो जोंनि आसामाव। बेनिखायनो बेफोर गासिबो बन्द' जानांगौ होनना गोख्रों रावजों मानगोनां बिथाङा बुंथिना होबावो। एमपि नबकुमार सरनिया बिथांखौ थाबैनो बिनि सिटनिफ्राय बोख्लायनानै आयेन बायदि साजा होनांगौ बाथ्राखौ बुंदों बनसुआ। जों बयबो मिथिगौ दायो मानगोनां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया सरनिया कछारी हारिनि सुबुंफोरखौ एसटि नङा होननानै फोसावबाय। बे बाथ्राखौ लानानैनो मैया बनसुआ मोनसे खौरांगिरि मेल लानाय जायो, जेराव बिथांमोनहा नबकुमार सरनिया बिथाङा एसटि हारिनि नङागारानो एसटि सार्टिफिकेट लानानै एमपि जानायनि थाखाय बिथांखौ थाबैनो बोख्लायनांगौ आरो आयेन बायदियै थाबैनो साजा होनांगौ होननाबो बुंथियो। लोगोसे बेफोरखौ कर्टआव नांग्रा एबा दावराव देख्रेब नार्जारिनि नाजानायावसो बेफोर जादों। बेनिखायनो बेबायदि बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरिखौ थाबैनो जेलनिफ्राय हगारनांगौ होननाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होबावो। गुवाहाटीआव दानिफ्रायनो 7निफ्राय बांसिन मावसुमाफोर थानाय गंफ्रोमबो दखानफोराव सिसि केमेरा लागायनो बिथोन होनाय जादों आसामनि मन्थ्रि अशक सिंघाल बिथाङा। आरो सिसिटिभि केमेराखौ लागायाब्ला 5निफ्राय 10,000 रांसिमहालागै जुरिमाना होनांनो हागौ होननानैबो बुंथिना होबावो। आथिखाल गुवाहाटीआव बायदि बायदि समाजारि बेरेखा हाबाफोरा जाफ्लेबाय थानाय जाथायफोरखौ नोजोर बोनानैनो बे थांखिखौ लानाय जादों होनना खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावो मानगोनां मन्थ्रि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।